एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थाफानाय माखासे केडारफोरा थाबैनो उदां मोननांगौखौ हास्थायनानै बाथौ सिबिसालियाव आर'ज खालामदों सिमला थानानि सिङाव थानाय गोदान दैलाजान गामिनि रायजोफोरा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिमला थानानि गोदान दैलाजान गामिनि रायजोफोरा बाथौ सिबिसालियाव आर'ज खालामदों एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिपिनि केडारफोरा थाबैनो जेलनिफ्राय उदां मोननांगौनि थाखाय गाहाय दौरि आरो गासै बाथौ सिबियारिजों लोगोसे आगोमा आर'ज हानजाफोरखौ लाफानानै। लोगोसे फोरमायदों दि बे बाथौ मन्दिराव आगोल समनिफ्रायनो बयनिबो गोजोननि थाखाय आर'ज खालामबोदों। बे साननैसोआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बायदि बायदि गामि रायजो आरो जायगाफोराव एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे जेलाव थाफानाय केडारफोरा उदां मोननांगौनि थाखाय आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। दिनैबो गोदान दैलाजान गामिनि बाथौ सिबिसालियाव गाहाय दौरिनि दैदेननायाव आगोमा आर'ज हानजाखौ लाफानानै गामिनि रायजो राजाफोरा एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिपिनि थान्दैफोरा जेलनिफ्राय थाबैनो गनानै गोजोनै उदां अखोराङाव फैफिननांगौखौ हास्थायनानै खाम जथा सेरजा आरो सिफुं बायदि दामनानै आर'ज गाबनायनि गेजेरजों आफा बोराइ बाथौनि सेराव आखाइ खबजबै गुगुरुब खुलुमदों आरो सोरजिगिरि इसोरखौ रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थाफानाय माखासे केडारफोरनि जिउआव सोरां हरनो खावलायदों। रिंक्लिं फुटसे जै आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौनि दिनैनि बे गोथार सानखौ लानानै जा जोंनि थांखि बायदियै लानाय बिथां रन्जन दैमारि बेसेबा बोसोर जालांबाय बिथाङा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। नाथाय गाबोन जा बिजिरगिरिफोरा बिजिरनायनि बा बै जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनायनि मोनसे राय होगोन। हे आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौ जाहाथे बिथाङा आलो गोजोन सुखु गोजोनै गबोनानै जोंनि गेजेराव एबा बर' सुबुं माहारिनि गेजेराव आलो गोजोन सुखु गोजोनै जाहाथे रंजा बाजायै थानो हाथों। बेखिनियानो दिनै जोङो आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय गोथार थांखि। जै आफा बोराइ बाथौनि आरो गाबोन जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोगोन बा खुला जाबोगोन। बिनि जुनै गाबोन फुंबिलिनिफ्राय न'खर न'खर गामियारिफोरा जाहाथे आलारि बाथि फोजोंनो बेनि थाखाय मैखोमै बुंनाय जाबाय। एनडिपिनि केडार्सफोरा जेलनिफ्राय गाबोननि बिजिरनायनिफ्राय उदां मोननांगौ होननानै दिनै आर'ज गाबदों। बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? दा बेनि सायाव जों बेखौनो फोरमायनो सानदों दिनै जा एनडिपिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा गावनि पार्सनेलनि थाखाय नाङाखैमोन। दिनै बिथाङा गावनि पार्सनेलखौ दोननानै दुलाराय बर' माहारिनि जौगानायनि थाखाय बा उदांस्रि होनो थाखाय बिथाङा दिनै गावनि न' बां गारनानै गथ' गथाय बिसि फिसाखौ गारनानैब्लाबो बिथाङा दिनै दावहा नांदोंमोन बर'नि उदांस्रिनि थाखाय। जेन बर' माहारिखौ गोजौनिफ्राय गोजौ थाखोआव दावगाहोनो थाखाय बिथाङा गावनि दुखु दाहा गासैखौबो बावगारनानै बिथाङा दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय जुजिदोंमोन। दा आसाम सोरखारनि जा बिजिरनाय बे बिजिरनायाव बिथाङा खैसाराव गोग्लैनानै दिनै जोबथेसालियाव दङ। नाथाय जोबथेसालियाव थाब्लाबो जोंनि बिजिरनायाव बिथाङा गनांगौमोन। मानो होनोब्ला बिथांखौ लानानै जा मोनसे सुक्ति बे सुक्ति जानानै थांबायमोन गोजोन सुक्ति। बे सुक्तियाव साफ्रोमबो जा एनडिपिनि केडार्सफोर बे केडार्सफोरा रैखा जानांगौमोन, जेलनिफ्राय गनांगौमोन, जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन। नाथाय बिथांमोना सुक्ति जाखांनायनि उनावबो हाग्रायाव थानाय बायदिनो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों। बेनि थाखाय जोङो
जोबोद दुखु मोनदों। मानो होनोबा बिथांमोना दिनै गावबा गावनि थाखाय बे हाबाखौ मावाखैमोन बा बे दावहाखौ बिथांमोना गावबा गावनि पार्सननि थाखाय नाङाखैमोन। बिथांमोना जोंनि दुलाराय बर' माहारिखौनो मोजांनिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखाय बा उदांस्रि होनो थाखाय बा बर'लेण्ड सोरजिलांनो थाखाय बिथांमोना थैथां जुजिदोंमोन। दा बिथांमोननि जा जुजिबोनाय बर' माहारिखौ फोसाबनो नाजानाय बे नाजानायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय बिथांमोना दिनै जोंनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जेलाव थानांनायखौ जोबथेसालियाव थांनांनायखौ जों जोबोद दुखु मोनदों। बेनि थाखायनो जोङो दा बिथांमोननि जा दाय दोफोन बे दाय दोफोना आसाम सरकारनि बिजिरनायाव जेन दिनैनिफ्राय रेहाय मोनो रैखा जायो बेखौनो जों आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौनि सेराव बिथांमोननि जानानै जों आर'ज गाबदों।